जोङो जमदुवार बियाबनि सिङाव दिनै बे खासियाबारि BCDCनि आन्डाराव थानाय बे मुंख्लं सुजित नार्जारी कमिउनिटि हलाव जोंनि ओनसोलाव थानाय आदिबासि मानगोनांजों लोगोसे बिथांमोननि इन्टेलेक्चुयेलफोरखौ लानानै जोङो गाहामैनो सावरायदों जे आथिखालाव मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारा दिनैसिम जोङो मा मावनो हाखो मा मावनो हायाखै बिनि सोमोन्दै जों मत बिनिमय जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना फोरमायदों जे मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकाराव जोङो 17 बोसोराव जेखौ मोननो हायाखैमोन बेखौ मोननो हाबाय बे जाबाय गोजोननाय एबा शान्ति दिनै बे ओनसोलाव शान्ति फैनाय लोगो लोगो जोङो गोसोबादि गावनि जेरै माने मावनांगौ दांनांगौ हाबाफोरखौ जों मावनो हादों थांलाय फैलाय फ्रि खालामनो हादों होननानै बिथांमोना दिनै फोरमायदों आरो थारैनो नंगौ जे थांनाय 17 बोसोर आरो नैबे 5 बोसोर जोबनो थांनाय जि सम बे समखिनियाव जों नोजोर बोबा नुगोन जे जेरैबो बिथिङै जौगानाय आरो खौसेथि आरो गोजोना बेवहाय माने बिराज जाबाय एबा बाहाल जाबाय दा बेनिखाय बिथांमोना जेरैबायदि सानदों जोंनि हांख्रायनाय लेखा बिथांमोना सावरायफैदों आरो लोगोसेयैनो जोंनि बे हालामाव थानाय बिभिन्न जाति गोष्ठी बिथांमोनखौबो जानानै जों सावरायगोन माने बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै दिनै सावरायनो बिराद इस्सा जादों दा बेनिखायनो जों मोनफ्रोमजोंबो सावरायगोन आरो सावरायनायनि इयुनाव बिथांमोना बेखौ मोनसे थांखि लादों जे थारैनो जोङो इयुन समावबो जोंनि ओनसोलाव जिहेतुके शान्तिया नांगौ बेनिखाय फिन बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ चिफ जाफिननानै आरोबाव BTC हालामखौ सामलायफिननांगौ होननानै दिनै बिथांमोना फोरमायदों दा गतिके जोंबो बेखौनो नायदों जे प्रमद बर' बिथाङा जे आरोबाव फिन नैथि खेबनि थाखाय बिटिआरनि चिफ जागोन बे दिनैनि तारिखाव जोङो बेखौ बुंनो हानायनि मोनसे केपासिटियाव फैबाय मानो होननानै बुङोबा सारा बिटिआर ओनसोलाव 40टा जे बियाबफोर दङ बे 40टा बियाबाव जों दिनै नुबाय जे रायजो राजाफोरनि BTCनि जे बे हालामाव थांनाय बिथांमोननि जे सानथौ सानस्रिया जे दिनै ओरैबायदि मोनसे पजिशनाव फैबाय जे बिथांमोना फिन बे ओनसोलाव शान्ति गोजोन आरो खौसेथिखौ बिथांमोना लुबैथारनानै दिनै जोंनि ओनसोलाव बिथांमोना जगदान होदों आरो बिथांमोना जगदान होनायल' नङा जग जाखांनायनि उनावनो जोंनि जानानै खामानि मावदों आरो बिभिन्न जाति गोष्ठीनि जाय बिथांमोन दङ बिभिन्न दलजों लोगोसे संगठनाव खामानि मावनाय जाय बिथांमोना संगठनाव खामानि मावनानै दिनै बारग'लांदों बै दैदेनगिरिफ्रा जोंनियाव दिनै जगदान होफैदों गतिके गासै परिबेसखौ नायोबा थारैनो दिनैनि तारिखाव जोंजोंहाय जे खाथियाव थानानै सोरबा कम्पिट खालायगोन जों बेखौ नुवाखै दा BPFआथ' गैला होननानै जों बुंजासै जे बिटिआर ओनसोलाव बिथांमोना दंबाबो देरहानो हानाय पजिशन गैया बेनिखायनो BPFआ दिनै गैया होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो गुबुन दोलोफोर दङ बिथांमोनाबो एभारेजआव खामानि मावगोन नाथाय जोंनि बे ओनसोलाव देरहानानै बिथांमोना सरकार दानो हानाय रोखोमनि कोनो रावहाबो पजिशन गैया दा बेनिखायनो थेंक्स होदों रायजो राजाफोरखौ खालि जोंनि जमदुवार ओनसोलनिल' नङा बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बिभिन्न जाति गोष्ठीनि दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन बयबो फै जों खौसेयै खामानि मावनि खौसेयैनो जों बे ओनसोलखौ जौगाहोनि आरो शान्ति गोजोनखौ अराय जों बिटिआर ओनसोलाव दोननि